भटार मुं फारियाव नोंथांनि मुं दंना गैया? 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थि जानो बारा गोबाव गैलिया। बे समावनो नोंथाङा नोंथांनि भटारनि मुंफोरखौ माबोरै थि खालामनो हागोन? बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिथिना लानि फै। भटार मुं फारियाव नोंथांनि मुं दंना गैया? जुदि भटार मुं फारियाव नोंथांनि मुं गैया अब्ला थाबैनो एप्लाइ खालामनानै ला। माबोरै नोंथाङा नोंथांनि मुं गोरोन्थि एबा नोंथांनि मुंखौ माबोरै भटार मुं फारियाव सोनो हागोन? बे समावनो भटार मुं फारि ड्राफ्टखौ फोसावबाय। 8 जानुवारिनिफ्राय भटारनि मुं फारियाव मुं सोनाया जागोन। 8 जानुवारिनि गेजेराव नोंथाङा एप्लाइ खालाम। 6 नम्बर फोरमान बिलाइनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि भटारनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन। गंफ्रोमबो पलिं स्टेशनावनो बेफोर सुबिदाया थागोन। अनलाइननि गेजेरजोंबो नोंथाङा मबाइल एपजों एप्लाइ खालामनो हागोन। जायफोरनि बैसोआ 2024 मायथाइनि 1 जानुवारियाव 18 बैसो जायो अब्ला बैसोरबो एप्लाइ खालामनो हागोन। 17 बोसोर बैसोनि लाइमोनफोरनि थाखायबो दं। बेफोरबायदि सुबिदाया सरकारा फोसावनाय पर्टेलनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। 8 फेब्रुवारियाव आबुं भटारनि मुं फारिया ओंखारगोन। रेजिस्ट्रेशन खालामनाय समसिमाया 10 दिनसिम थागोन। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन। 9954273079 जानबुं अनजिमायाव।